Wow! Oh, Mendela. Mendela? फैदोंलै आदै जिराय जिराय माथो खालामबाय दं नोंलाय? औलै नै भगबाननि दानफोरखौनो फुनो नाजाबाय दंमोन आं माथो बिहामजोफोरखौबो होखारबायनो? होखारनो माने फैलाजों लाइन मारिबाय थानायनो होखारहरदों उफायथ' गैयाना माथो खौरांमोन आदै खौरां माने नों साननानै नाय मेन्देला बुहुमाव मानसिफ्रा मा लामाजों खारदों आरो नों मा लामाजों खारदों आं नोंनो क्रर क्रर खामायनायनि राहाखौ होनो हागौ आं देग्लाय बिटिसिनि इलेक्सनाव सिखांनो नागिरदों नों आंजों थाबायफानांगौ आं बायदि बुन्थायालाय इलेक्सनाव मा खामानि होनोलै आदै नों जथम जाम्बा मालाया थाखानि खिथु खिथु खारफादों नों आरो थाखाखौ गिनानै फावसायदोंसो फिसा फिसौ सिखावगोना मा जानो नों आंजोंल' ओंखारफा आं नोंखौ धोनि खालामगोन आं आसलते सिखाव खावनानै बोथिसे मोनजानायावबो गोजोननाय दंलै आदै बे इलेक्सनाव दानथार सुथार खालामनायखौ आं इसेबो मोजां मोना आरो बेबो बर'फोरनि गेजेरावसो जानाय नङा आदै जानाय नङा मा बुथार सुथार जाबाय बेनि बिलाय नों आंजों ओंखारफादोल' जागोनथ' आंथ' बाथ्राखौ जेबो बुंनो हाथ' नङालै आदै आंना फिसाफ्राबो न' गैजोबा बहाबा गेलेहैदो आं दा मोनायाव सेमिनार जनांगोन फिसाफोरा माबा मोनसे प्रस्ताबफोर होयोब्ला आं माबा मोनसे बुंनो हायो आं सेमिनार जग्रोनि आदै जग्रो अब्ला आं सिखारबाय नोङो नैबे रांखौ लाखिदो नांला खोमा सेमिनारखौ जग्रोनि आदै लाखि गाबोन खौरांखौ हर जागोन सेमिनारखौ जग्रोनि आदै जग्रो जागोन दे जिउआव हाजारनि नटखौनो नुफेराखैमोन आं फिसा बानायखायसो फैदों नामा दिनै गावनो हाजारनि नटआ बिरनानै आंनि बिखायाव फैदों बे हिसाबैथ' इलेक्सनाव गेलेयोब्ला बिल्डिं लुनायनि आखा दं